बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोनांथार खौरां फोसावनो लानाय जादों। दा बे गोनांथार खौराङा जादों जे आसाम सरकारनिफ्राय दानि COVID-19 नि थासारिनि थाखाय गोदान खान्थि अर्थात लकडाउननि नेमफोर फोसावदों। दा बे लकडाउननि गोदान नेमफोरा दिनै हठात 22 जुननिफ्रायनो जागोन माखासेया। दा बिनि थाखायनो साफ्रोमबो खोनासंनानै लानायनि गोनांथि दङ। बिनि थाखायनो जायफोरा नोंथांमोना खोनासंदों गुबुननोबो नोंथांमोना फोरमायनानै होगोन, हठात शेयार खालामनानै होगोन बेखौ मिजिंथिबाय। दा बाहाय मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मेल खुंनायनि गेजेरजों बे बाथ्राखौ फोसावदों। दा बेयाव मा दं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो लांनि फारि फारि। नाम्बार 1 आव बुंदों आसामनि गासैबो टाउन आरो मिउनिसिपालजों बेंजानाय खोन्दोफोरा 27 जुननिफ्राय सप्तानि मोनफ्रोम सनिबार आरो रबिबाराव बन्द थागोन होनदों। बेखौ COVID-19 नि सुग्लायजासिम सोलिहोगोन होननानै बुंदों। दा बेयावहाय सप्तायाव अब्ला साननै बन्द थासिगोन बे ओनसोलफोराव हठात टाउन आरो मिउनिसिपालजों बेंजानाय ओनसोलफोरा। दा बेवहाय सप्तानि साननै सनिबार आरो रबिबाराव खेबफ्रोमबो बन्द थालांसिगोन। दा बिनि उनावहाय नुनो मोननाय जागोन नेक्स्टआव नाम्बार 2 आव बुंदों दिनै हठात 22 जुननिफ्रायनो मोनाबिलिनि 7 रिंगानिफ्राय फुंनि 7 रिंगासिम रायजोनि गासैयावबो गोख्रोङै कार्फ्यु सोलिसिगोन होनदों। दा बेयावहाय आरोबाव फिन नाम्बार 3 आव बुंबावदों जे समाजारि जानथाय लाखिनाय हठात ससियेल डिस्टेन्सिं आरो मास्क गाननाया साफ्रोमबोनि थाखाय आरो जेरावबो गोनांथार जागोन होनदों। बिनिफ्राय नाम्बार 4 आव बुंबावदों गुवाहाटी नोगोरमा हठात कामरुप मेट्र' जिल्लाया फैगौ 28 जुननिफ्राय 14 सान एबा 12 जुलाइसिम आबुङैनो लकडाउन सोलिफिनसिगोन होनदों। दा बेनि बेलायाव माखासे रिलेक्सेसन दङ, जेरै हस्पिटाल, फार्मासि, पुलिस बिफान, बेंक, ATM, रेजिस्टार बिफान, बेमारि लांलाय लाबोनायनि राहा बेफोराव माखासे गोबांथार फिसा फिसा बिथिंफोराव रिलेक्सेसन होनाय जादों। माखासेयाव नाथाय मोननाय जायाखै। सिगांनि लकडाउनाव जेसेबांनाखि रिलेक्सेसन दंमोन बेखिनि खोन्दोआव रिलेक्सेसना एसेबां बुरजा गैया। दा बेहाय मख'नाय माखासेफोरावल' दङ, जेरैहाय गोनांथार बिथिंफोर नांथारगौ एंगारजाथावै बिथिंफोराव बेयाव होनाय जादों, जेरै हस्पिटाल, फार्मासि, एम्बुलेन्स, बेनिफ्राय पुलिस बिफाननि बेंनायफोरनि, बेनिफ्राय बेंकआव जोबोद खम बिबांनि मावफारियाफोरनिजों लोगोसे बेंक खुलिनाय, ATM अपेन थानाय, रेजिस्टार बिफान। दा बेफोरबादि आरो बेमारि लांलाय लाबोलायनि राहाफोराव सोलिगोन होनदों। नाथाय लांलाय लाबोनायनि थाखाय फोरमान होनो हानांगोन होनदों। नाथाय माखासे ओरैनो प्राइभेट सेक्टर हठात जोंनि पाब्लिकफोरनि थाखाय माखासे पारमिसन लानायनि गेजेरजों थांलाय फैलाय खालामनायनि राहा बेयाव थानाय जानाय नङा होनदों। दा बिनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोननाय जादों जे गुबुन बेजोंनो सरजाबफानाय हठात कामरुप मेट्र' जिल्लानि लकडाउननि गेजेरजों सरजाबफानाय माखासे दङ बाहाय, जे कामरुप मेट्र' जिल्लानिफ्राय गुबुन जिल्लायाव लांलाय लाबोलाय थांलाय फैलायनि जेबो सुबिदा थानो मोननाय नङा होनदों, सरजाबदेरनो हानाय जानाय नङा। आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्लाफोरनिफ्रायबो कामरुप मेट्र'सिम थांलाय फैलाय बा लांलाय लाबोलायनि जेबो खाबु सरजाबनायनि थानाय नङा होनदों। दा बिनि अनगायै नुनो मोनबावदों जे बे ओनसोलाव थानाय माखासे गोनांथार इनफ्रास्ट्राक्चारफोरा सोलिगोन होनदों, गेदेर गोनांथारफोरा जायफोरखौ एंगारजाथावनो हाथावै, जेरै हस्पिटाल लुनाय बायदिफोरा होनदों। नाथाय गावारि न' लुनाय बा बायदिसिना इनफ्रास्ट्राक्चारनिया गावबा गावनिया बेवहाय सोलिनाय नङा होनदों जेबो। दा बेजोंनो अनगायैबो बाहाय गुबुन माखासे जेरै इडुकेसननि, जेरै धोरोम सिबिसालि, स्पर्ट्सनि बायदिसिना जेसेबांनाखि खाबुफोर दंमोन बेफोरो बन्द थाजोबगोन होनदों, गासैबो जेबो खुलिनाय नङा। बेनिफ्राय कामरुप मेट्र' जिल्लानि बे लकडाउनआ गासै 7 सानसिम, गिबि सप्ता हठात 14 सान जिहेतु बे गिबि खोलोब 7 सानाव गोख्रोङैनो बारग'लांगोन होनदों। बेखौ गोख्रोङैनो खालामनांगोन। आरो बिनि उनावहाय 7 साननि उनावहायसो हठात उननि सप्ता खोन्दोआवहाय माखासे रेहाय होनायनि रिलेक्सेसन मोननो हागौ होनना बुंदों। दा बेखिनिमोन। गुबुन नोंथांमोनहा बेफोरबादि बाथ्राफोरखौ फोरमायनानै होगोन आरो नोंथांमोनहा बिथांनि बिबुंथि गुबैखौ खोनासंनो लुबैदोंबा डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थांनानै नोंथांमोना खोनासंनो हानाय जागोन। बेनि अनगायैबो नोंथांमोना डिसक्रिपसनाव गोबां गुबुन खौरांफोरनि लिंक मोननो हागौ, बेफोरखौ नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन। नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।